गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि सासे हादरनाङै बयजोंबो मिथिजानाय फुटबलार हलिचरन नार्जारिया थांनाय ISL फाइनालाव हायद्राबाद FCखौ जोबथा पेनाल्टि गल होना देरहासार जाहोदोंमोन। मख'नो गोनांदि ISLनि गेलेनायाव दासिम हलिचरन नार्जारिया 2014 मायथाइनिफ्राय गेलेनानै बेनो गिबि खेब फाइनाल देरहासार जानाय। बिथाङा हादरनि मुंदांखा क्लाब जेरै गवा FC, नर्थ इस्ट इउनाइटेड FC, केराला ब्लास्टार FC, चेन्नाइ FC, हायद्राबाद FC बायदि बायदि मुंदांखा फुटबल हानजाजों गेलेनो खाबु मोनदों आरो भारत माहारि फुटबल हानजानि जानानैबो मुलुगनि गुबुन गुबुन हादोराव गेलेना गावनि आथिंनि जादुखौ दिन्थिनो हादों। दिनै हलिचरन नार्जारि आरो बिथांनि अनजालि बिसिया गावनि जोनोम गामियाव फैनायाव हलिचरन नार्जारिखौ गुवाहाटी उरां गाथोनाव आर'नाइजों दुंब्रुदै बरायदों। बरनाय समाव हलिचरना बुंदों, आंनि गेलेनाया दासो जागायजेनदों, आरोबाव गोबां गेलेनो दंबावो। लोगोसे बिथाङा बुंदों, गोदान जोलैया गेलेनाय बिथिङाव नाजानांगोन, गोब्राब जुजिनांगोन, खस्थ' खालामनांगोन, अब्ला जिउआव जाफुंसारखौ मोनगोन होनना बुंथियो। रायजोनि हाजार हाजार टेट उथ्रिनाय फोरोंगिरिफ्रा दिनै गुवाहाटीआव धर्ना होदों। रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि रमेश बेगरजों सावरायनो आरो टेट उथ्रिनाय बिजाथिफोरनो फोरोंगिरि साख्रि थिसननो रोजा रोजा सुबुंफ्रा लैहोर लैहोर ओंखारना गुवाहाटी नोगोरमाखौ गोमसार होदों। गुबुन फारसे रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माखासे सान सिगां खौरां बिजोङाव बुंदों दि टेट पास जाबानो फोरोंगिरि साख्रि मोना होनना। सानथालि थुनलाइनि मुंदांखा लिरगिरि श्री कालीबादा सरेन, जायखौ केरिएल सरेन मुङै मिथियो, बिथांनो पद्मश्री बान्थाखौ भारतनि मानगोनां हादरगिरि रामनाथ क'विंदआ गथायबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद एबा आबोबा बिटिआर गोरोबथाखौ PIL होनायाव सोमजिनाय दाङाबाजिनि सायाव खौरांगिरि मेल लादों। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गहपुरनि बर'फुख्रियाव बिटिआर गोरोबथाखौ PIL होनानै बर' हारिनि गेजेराव दैदेनगिरि बिथांमोना गावजों गाव दाङाबाजि सोमजिनायखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुखु फोरमायदों आरो बुंदों, बर' हारिनि सासे दैदेनगिरि, बाथौ धोरोमखौ बुहुमाव फेहेरनाय मुंदांखा लिरगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारिखौ मुसुखा सावनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे गावजों गाव मिलायना गोरोन्थि जालायदोंब्ला गोरोन्थिखौ सुद्रायलायनो आरो निमाहा होलायनो खावलायो। आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ RCC दालां लुफुंनायनि अन्थाइ खुन्थिया गायसननायखौ बेखेवदों। 127 नं माहारियारि राजा लामानिफ्राय ककलाबारि जाना उदालगुरिसिम थांनाय लामानि फथा दैमानि सायाव RCC दालां लुफुंनायनि अन्थाइ खुन्थिया गायसननायखौ आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा दिनै बेखेवो। बे हाबाफारियाव बिटिआरनि राकेश ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि ओनसोलनि रायजोफ्रा गोबाव समनिफ्रायनो बेबायदि थांलाय फैलाय सुबिदानि थाखाय बे दालांखौ नेनानै दङमोन। बे दालांनि गेजेरजों रायजोफोरनि थांलाय फैलायनि जेंनाया सुस्रांजागोन आरो दालाङा जेरैबायदि गोनांथि नांगौ बेबायदिनो मासुदै लुफुंजागोन। आथिखालनि बर' हारिनि थासारि आरो गुवाहाटी हाइकर्टआव PIL होनायनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरि मेल खुंना गोनांथार बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों, एबसुआ बर' हारिनि मोजांनि थाखायसो बे गोरोबथाखौ बर'नि आफादफोरजों जयै गोरोबना गोरोबथा खालामदों होनना बुंदों आरो एबसुआ गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनो नाजागासिनो। बेबायदि समाव हारिनि माखासे गेदेमा सुबुंफ्रा हाइकर्टआव PIL होनाया हारिनि थाखाय साननो गोनां होनना बुङो। मख'नो गोनांदि बर' हारिनि थैजों मोननाय बे गोरोबथाखौ मोजाङै मावफुंनो एबसुनो सम होनांगौ। बर' हारिनि गासैखौबो एबसुआ मान खालामो होननानैबो बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सेथि खेब मैखुननि मेला खुंनाया दिनै नैथि सान थामहिनबा जोबथा सानाव थुंगेबाय। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सेथि खेब मैखुन मेला खुंनाया दिनै थुंगेबाय। बे सानाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बाहागो लाहैना बिटिआरनि आबाद बिथिं आरो मैखुननि सायाव गोनांथार बिबुंथि होयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।